दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायदो। लोगोफोर, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों नोंनो दङ। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। बेखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां होनब्लासो मिथिगोन बे भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों सनजित आरो सानसु। नैबे भिडिअनि डिरेक्सनानो जादों सोरां बसुमतारी मोना नैबे भिडिअखौ दासिमहालागै फुल आपल'ड खालामथ'वाखै। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों एलिशा आरो सानसु। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि JNB क्रिएशन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोना दासिमहालागै नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामथ'वाखै। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों माइकेल बसुमतारी। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामनानै होगोन अब्ला आं आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। हालागै बिथांमोननि JNB क्रिएशन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। जेब्ला बिथांमोना भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखै।